जोङो हानायमानि नाजागासिनो दङ खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया जादों माखासे इउटिउबारफोरा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो खिन्थु जों खारिनो गोसो गैया माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत स्वार्थखौ जाफुंहोग्रा बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों नङाब्ला बे हारिया खहा जायो बेखौ सांग्रां जानायानो फैगौ समफोराव जोंनि हान्जाया जेराव सरकार दाखागोन मोनफ्रोमबो एनडिपिनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे करि सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय 5 बोसोरावहाय जोङो ओरैबायदि मावगोन थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावनानै नोंथांमोननो देखायगोन बेसे मुलाम्फा जाखो गामि गामि हाबनानै मेल मिटिं खालामनानै बेसेबां इउपिपिएलनो भट होनो हाखो बेसो आंनिफ्राय गोबां सोंथि जानानै थाबाय जोंनि रायजोफोरा एबसुखौ फोथायला एबसुनि गोदै रावजों गलिलाबायग्रा नंलिया रायजोआ साननो हनो गोरों जाबाय सोरबायदि सुबुंखौ दैथायहरनांगोन गोजौआव बेखौ गावबा गावनो साननो हनो गोरों जाबाय एबसुनि सानैसो लिडारनि बुंनायाव बिसोरो भट थुलिया रायजोआ गोरों जाबाय गहपुर हालामाव समायना रमायना इउपिपिएलनि फ्लेग गहपुरनि रायजो राजा बिथांमोना जोंजोंनो दङ जों जेनाखै जों जेना जय इउपिपिएलनि